साखिना नायनोसैल' लोगोफोर, संख्रि नांदों नाङाखै। जि मोदोमखाबायना नगा दुन्दियाया। ओरैबायसा गोथाव जादों लोगोफोर, खारदै संख्रि एकदम मोदोमफ्रु। बरिया। खुलुमबाय लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय बुथायथाय महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। आयै, भिडिअ लागौमानो लिरब्रे जोब्बाय। आयै आयै आयै, मा जाबावगोन बेलाय दालाय? हे भगबिन', भिडिअ लागौमानि माब्लाबानो माने लिरब्रे जोब्बाय बिदानि लेखायावहाय। हामा हायाबा खोरोरो साकापसे लोंना लाग्रोनोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय नै फिसालाया हायनो मेमब्रामब्राथार एकदम, आखायाबो नायजाथारानो। इनो हायनो हायनो फैलायदो, माबा केमेराया अन जाबानो गावहासो आथुर जाफैयो। साहा एसे लोंना लाग्रोनोसै। हायेन निसान बुंग्राय फेलुलु, नोंसोर हायेन नोंखौलाय इसर सुरुखुलाय इसर जाना होगोनाय नोंजो। लोगोफोर, दिनै माने बिहु फालि सोंगोन आरो लोगोफोर, माने बैसागोआबो खाथि खाथि सौफैथारबाय आरो। ओमफ्राय हास्लाबगोन ना हास्लाबा मिथिला आरो। ओमफ्राय दायो सोंनायनि लाहार फाहार रेडि जागासिनो आरो लोगोफोर। ओमफ्रायो गासै माने 40खान लादो लोगोफोर, बुजायानो लादो माने। आरो दैलाङाबो मोनफैबाय नालाय, बांद्राय माने गोबांबो लानाय जायासै। ओमफ्राय ओजोंहाय नै सासे सोंग्रोगासिनो। ओमफ्राय नै लोगोफोर, इसानखौ माने सोंजेनबाय आरो। गुस्थि माबाखौहाय फारिखौ माने खायमा लादो। ओमफ्रायो माथासो लोगोफोर, माइदिसो दै इयो, माबा थुख्रा सुख्रा जेबो माने मास्राय सास्राय नङा, माइदि होनायसो आरो ख्राम ख्रामनो। ओमफ्राय नै फारि सोंजेनबाय आरो नै लोगोफोर। माथाया जयोहाय इदिनो आरो इयाव नांथादो खोमा इयाव। ओमफ्राय नै लोगोफोर, बेसेबा गोलाव आरो बिहु फालिया, खुन्था सुन्थानि जेबो गोनांथि गैया, डाइरेक्टनो माने मोसौ गलि गनावनो होखाबाय। आगोलनि भिडिअआवबो देखायखादोंमोन आं, बेयावनो माने होबाय थाखायो आरो, जेबो माने लोरिनोबो थांला आरो। ओमफ्राय जिखौ मा खाना होबाय आरो मैला जायो रखम। इसिलि जि बिरलाय नोङो माबा जानो गिदो नामा? लोरि जानो गिदो हान्थुखौ माने लोगोफोर। माबाया बिहु फालिया माने बिबोनांसै आरो, जोंहा बिबोनां सासे दंमोन, माने गामियाव हाबा हरदो। नोंथांमोननो माने ब्लगावहाय खोन्थानाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय सासेल'मोन लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने गामिनि नालाय, इयावनो माने इसान सोंना लांनो ओरै होननानै फैबाय आरो। जोंबो माने बुरजा नालाय एसे बोख्लायब्रा। अनलाजों दाउ बयलारखौनो खोरोरो संनोसै आरो लोगोफोर, मेजेम ज्रोज्रोनो। ओमफ्राय दै गुदुं एसे होना लाबाय, राफोद रुफोद जानाय बायदि माने। ओमफ्राय नै लोगोफोर, माइरंखौ माने सुस्र'खाना दोनखाबाय बरियाके। दाउ बयलारखौ एसे एवदब एवदब लाग्रोनोसै र' लोगोफोर, बरियाके एवनोसै। ओमफ्राय अन सन देना लानोसै, सामफ्राम जाजासे एवना लानि र'। ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबाय नै आंना लोगोफोर। इनिफ्राय नै अनखौबो देना लाखाबाय आं। अनखौ माने मिक्सियाव होआसै आरो, माने उवालावनो देबाय। इनिफ्राय नै ओमफ्राय नगा दुन्दियाखौबो होना होनोसै। जोंनिखौ नगा दुन्दिया होनो, खायसे खायसे माने खासिथाराबो होनो आरो लोगोफोर, गंगार मस्लाबो होनो, बायदि बायदि होनो। जि मोजां मोनबाय नै लोगोफोर आंना अनला ओंख्रिया, बरिया नुखाबाय। ओमफ्राय नै नगा दुन्दियाखौ होना हरनोसै एसे मोदोमफ्रुनो, टेस्टि टेस्टि नुखाबाय नै नुनायावनो लोगोफोर, बरिया गोथाव नुखाबाय नै लोगोफोर, नुनायावनो टेस्टि नुखाबाय। मबाइलावहाय एसे फुददां नुबाय आरो, साखिना नायनोसै र'। लोगोफोर, नै माबा अनलाजों दाउजों मोनखांबाय नालाय, ओमफ्राय नै दा फिसाफोरनो आरो गोदानै माने बेलेग आइटेम बानायलायबाय नै लोगोफोर। बिसोरथ' अनला सनला जेबो जायाहाय लोगोफोर, आंनि फिसाफोरा माने बासिनानै जि होजायो आरो, जेखिनो हक ओंख्रिखौनो माने जानो नागिरा जिहेथु। ओमफ्राय नै लोगोफोर, बेखौ माने आङो ओरैनो आलदायै माने आलु दरनैसो होनानै मोजां संना होनोसै आरोना लोगोफोर। आलु खावसे खावनै होफाबासो जालायो, नङाबाथ' आरो जानोनो नागिरा आरो। आलुखौल' जासे, बेदरखौ जायाबाबो बेदर फिसाफोरखौ नाफोरखौथ' जानोनो नागिराहाय लोगोफोर। होनबाय नै लोगोफोर, गोजा जालायनाय जारौरौनो। आलुआसो बारा जाखो ना माखोथाय मिथिलांला। माइसे रायखसि जाथारदोहाय एबारनि फालि खुन्थिसे सोंनाया लोगोफोर। थोआबो थोआ एकदमबारे मुथासे गाहाम होनानैबो आरो नै थोबावाखैसो। नै आरो सोरखिजों सोंगासिनो बेसेरा। बैसागोआ खाथि खाथि सौफैथारबाय लोगोफोर। बिहु फालिखौ माब्ला हागोन बिसोरो दासो सोंनानै? आयौ आयौ आयौ, हाथारगोन ना नोंसोरो? नङा, बैसागु मोनफैनायाव गांबेसे हागोन बायदि? 10खानसो हागोन ना? हागोन ना? हागोन हाया? हागोन ना हाया बैसागु मोनफैनाया लागि? नङा, खालमानसि बैसागोनिसो। आयै, खालमानसिनिसो। दे दे दे, फिरा खालमानसिनि। आगोलनिफोरासो मिथिगौ खालमानसि, फिरा खालमानसि। फिरा खालमानसिलाय गोदोनि मानसिफोरासो बिदिनो रायलायोमोन, दानिफोरालाय फिरा खालमानसिया बै फैगौआव होनलाय। साउथ इन्डिया फिल्मफोरावसो नुबाय बायदोंमोन आं, खोनादोंमोन आं जे बिमायनि फिसाजोजों हाबा जालायो ओरै होननानै। ओमफ्राय नै दा जोंनि आसामावबो माने नुनो थांहांदो लोगोफोर। सासे लिडार एमसिएलए आलायानो जुदि बैसोगोरायानो जुदि निजेनि बिमायनि फिसाजोखौनो जुदि रुमाव लानानै दावराव भाइरेल जादों आरो लोगोफोर। बुंनोथ' नाङामोन, अब्लाबो माने फंनैसो माने बुंनोसै आङो लोगोफोर। बेयावनो दा सानैसो आगैमोना होनहरलायगोन, दा मालायनि भाइरेल भिडिअखौ मानो सोनांगौ, मानो मानांगौ ओरै होननानै। सोनांगौ, सोनांगौ लोगोफोर। ओमफ्राय दा नै जों फिसा फिसा इउटुबारफोरासो माने दायाव गोलैलायगोन आरो दा फंनैसो बखिबाबो ना मा होनो लोगोफोर? ओमफ्राय आं साउथ इन्डियान फिल्मफोरावसो नुदोंमोन लोगोफोर, बिमायनि फिसाजोजों हाबा जायो। ओमफ्राय नै दा नुमारबाय जोंनि बर' हारियावबो माने बिमायनि फिसाजोजों गंसे रुमावनो थानाय। बेबो मस्थ' गिदिर लिडार बावसोहाय लोगोफोर, लिडार बावसो। ओमफ्राय दा बिराद भाइरेल आरो लोगोफोर, मबाइलखौनो माने खेवनो हायै रखम, मबाइलखौ माने खेवनो हायै रखम माने भाइरेल भिडिअ आरो बिमायनि फिसाजोजों ओरै थोरै ओरै थोरै आरो माने। ओमफ्राय दा जोंबो फंनैसो बखिनो लुगैयो, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दाखालिसो जाना थांबाय जा सनिया कुइननि आरो सनिया कुइननि भाइरेल। बिथाङा माने मा होनो एप्रिल फुलसो खालामदोंमोननो। एप्रिल फुल खालामबाबो मानसिफोरा माने ओरैबायसा भाइरेल खालामना होदों। नंगौना नङामोनथाय एप्रिल फुलाबो हमनानैनो मोनलायलाङासै आं बिसोरनिखौबो। माने एप्रिल फुलबाबो एप्रिल फुल नङि रखमसो गावसोरनि गावसोरबो होबाय जेला। ओमफ्राय बयबो माने फिसा फिसौ जों ना मावाफोर बायसा इउटुबारा माने होबाय आरो। ओमफ्राय होनायाव सनिया कुइनाबो बुंदों आरो, जाम्बि गोजासो, एसे एनै कन्टेन्ट मोननायावनो माने होगारना होयो, कन्टेन्ट मोननायावनो मोननाय आगारना होयो ओरै होननानै बुंदों आरो। जोंखौबो बयखौबो बुंनाय माने आंखौबो बुंनाय, नङा होमबा लोगोफोर? सनिया कुइना इफोरबायसा बाथ्रा बुंदों। जियानो जादोला, दा नै मस्थ' गेदेर लिडार एमसिएलए लायानो जुदि इफोरबायसा माने दावराव दावसि आरो बयबोथ' मिथिखागौ, बयबोथ' नुखाबाय जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? मानो बेफोरबायसा इफोर एसे गेदेर गोलावफोरानो जुदि जायोब्ला जों फिसा फिसौखौलाय माबोरै दबथायनो हानो, नङा होमबा लोगोफोर? एसे गेदेरानो जुदि बेफोरबायसा जायोबा जों गाहाय गाहाय मानसिफोरखौलाय बोरै माने होबथाबावनो, इसोरलाय बोरै हाखन खालामनो हाबावगोन, नङा होमबा लोगोफोर? जियानो जादोला, आंहा ओंखाम ओंख्रि संनाया बरिया जादों दिनै, अनलाजों दाउजों, ओमफ्राय लोगोसे आलुजों दाउ बयलारजों बरिया आरो। इसान सोंनाया माने पार्टि आरो मजायानो मजा। ओजोंहाय इसान सोंखांबाय लोगोफोर, रेडि जाबाय। ओमफ्राय नै दायो रासोआव खायजेनबाय। ओमफ्राय नै इदि थफ्ला थफ्लि खालामना दोनबाय आरो खुस्रा खुस्रिया दाङि बायदि, माने डिस्टार्ब जायै बायदि, माने जेबो माने गालाय गुजाय जायै रखम बोनथुमना दोनबाय। लोगोफोर, नै जोंहा फालिखौ थोरजेनबायानो आरो जि फिसा नालाय सानसेयैनो खायनानै सानसेयैनो सोंनानै थोरनो हायो आरो लोगोफोर। थोरग्राफोरा नै एबोल लेबोल माने आग्लायनानै ज' सावरि लिंलायनाय बायदि। सोरखौ बारा बारि एकदमबारे नों हागौ ना आं हागौ थोरलायगासिनो आरो। ओमफ्राय आंहा जायगाखौनो मोनाखै लोगोफोर, अबाव थाबावनो आरो। इसोरनो साथाम साब्रै, नै आइया फानग्रा, ओमफ्राय ओइ नै इसोर बिगुर गैया। आजिखालि बिगुर गाना, गरमाव बिगुर गैयिखौनो माबाबाय था होनलाय। दाया माने गस्ला गानाखै नालाय ब्लगाव माने ओंखारनो लाजिदो आरो। बुरै मानसियालाय, गोदोनि बुरैफ्रालाय बिगुर लाखायाना, एख' नङा इफोरो।